Hi लोगोफोर, welcome back to our Gwrlwi channel. So नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि Gwrlwi channel सिम बरायनाय जाबाय. So नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने Gwrlwi channelआव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै सो नोंथांमोनखौ फर लेसनाव लोगो मोनफिननाय जाबाय लोगोफोर सो जों बे फर लेसननि बे पार्टआव जों सोलोंगोन 4.3 नि 7 निफ्राय सो नोंथांमोना जुदि बे फर लेसननि प्रिभियस क्लासफोरखौ जुदि नायाखैब्ला सिम्पल नोंथांमोना प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय सो जों गोबाव खालामालासिनो जों दा बेखौ माने बे 4.3 नि 7 नाम्बारखौ जों खालामदोंसै सो बे 7 नाम्बारा जोंनिया 2018 आव फैदों होननानै बे बिजाबाव लिरनाय दङ सो लोगोफोर बे 2018 आव फैदोंनो सो एसे दा फैनो चान्स दङ आरोना बे नाम्बारा दा जोंना मा होदों कुइसनखौ एसे मोजाङै फरायदो मोननै अनजिमानि बर्गफोरनि फारागथिया 180 माने मोननै अनजिमा लानो होदों बिसोर मोननैनि बर्गनि फारागथि माने स्क्वायर खालामनाय फारागथिया मा मोनो होनदों जों लोगोफोर 180 सो दा दुइसिन अनजिमानि बर्गआ देरसिन अनजिमानि 8 फान गेदेरसिन सो मोननै अनजिमाफोरखौ जोंखौ दिहुननो होदों सो दा जों गोबाव खालामालासिनो हमना लानोसै लोगोफोर हमबाय सल्युशन हमबाय देरसिन अनजिमा इक्वल टू मा हमखौ आङो x सो दा देरसिन अनजिमा इक्वल टू x हमबाय ना सो दा अकॉर्डिंग देयरफॉर दा जोंनिया मा होनाय दोङो देयरफॉर मा होनाय दोङो जोंनिया कुइसन होनाय नोंथांमोना होनाय दोङो जे दुइसिन अनजिमानि बर्गआ देरसिन अनजिमानि 8 फान सो दा दुइसिन अनजिमा सो देयरफॉर दुइसिन अनजिमानि बर्गआ होनदोंना लोगोफोर दुइसिन अनजिमाखौ जुदि जों बर्ग खालामो होमबाना मा होनदों देरसिन अनजिमानि 8 फान माने मा जागोन देरसिन अनजिमाया मा लोगोफोर x सो 8 फान माने जों मा लिरनांगोन बिथिं 8x बुजिना लोगोफोर माने दुइसिन अनजिमानि बर्गआ देरसिन अनजिमानि 8 फान सो दुइसिन अनजिमा स्क्वायर इक्वल टू 8x सो दा देरसिन अनजिमानि बर्ग माने स्क्वायर जों मिथिखागौ सो दा नै स्क्वायरखौ गैया खालामनांगौबा मा जागोन जोंनिया लोगोफोर दुइसिन अनजिमा इक्वल टू जोंना मा जागोन लोगोफोर रूट ओभार 8x माने जों मिथिखागौ ना बेखौ जों मानो रूट ओभार 8x लिरगोन लोगोफोर जों मिथिगौ जे जोङो स्क्वायरखौ गैया खालामनांगौबा जोङो रूट ओभार लानांगौ सो दा स्क्वायरखौ नैनि स्क्वायरा गैया जाबाय सो दा रूट ओभार 8x मोनबाय बिथिं सो दा माने मोननैथिंबो रूट ओभार लादोंमोन आरो दा जोङो दा नाय जोंना देरसिन अनजिमाया मा मोनखो लोगोफोर x मोनबाय आरो दुइसिन अनजिमाखौ जों मा मोनखो जों लोगोफोर रूट ओभार 8x दा नाय अकॉर्डिंग टू क्वेश्चन दा सोंलु बायदियै जोंना मा होदों लोगोफोर होदों जे मोननै अनजिमानि बर्गफोरनि फारागथिया 180 दा नोङो फारागथि दिहुननो नांगौबा नोंथांमोनखौ आं बुंदों आगोलबो जे फारागथि दिहुननो होयोब्ला जोङो देरसिननिफ्राय उन्दैखौ जोङो माइनास खालामनांगोन सो दा फारागथि दिहुननो होदोंब्ला दा बर्गनि फारागथि होनदों नालाय जोङो दा बर्ग खालामगोरनि बर्ग खालामबा जोंना मा जागोन देरसिनखौ सिगाङाव लिरग्रोबाय फारागथि दुइसिना रूट ओभार 8x बर्ग खालामबा माने बर्गफोरनि फारागथि इक्वल टू जोंना मा जायो लोगोफोर होनदों जे कुइसनाव 180 जायो होनदों सो 180 आङो लिरनानै होबाय सो दा इमप्लाइज दैट x स्क्वायर थाबाय दा नैखौ जुदि जों बर्ग स्क्वायर खालामबा जोंना मा मोनगोन ओनलि 8x मोनगोन सो बेखौ बिथिं लाबा 180 जों मोनबाय लोगोफोर इक्वल टू 0 दा नोंथांमोना बेखौ नोंथांमोननि गोसो बायदियै नोंथांमोना मा मोनसे रुलजों खालामनो गोसो बेबायदिनो खालामनो हागोन दा नोंथांमोना बेवहाय जौगानाय मावसुलुबो बाहायनो हागोन सानजाबगिरि आदबबो बाहायनो हागोन जायखि जाया सो आं जौगानाय मावसुलुखौनो बाहायनोसै सो देयरफॉर हियर बेवहाय a इक्वल टू मा जागोन लोगोफोर a इक्वल टू 1 b इक्वल टू मा जागोन -8 एंड c इक्वल टू मा जागोन लोगोफोर -180 बुजिना जों नैजों कम्पेयार खालामबा आरोना ax नैजों कम्पेयार खालामबा ax स्क्वायर प्लस bx प्लस c माने x स्क्वायर थानायनि सिगां a जायो a आ 1 जाबाय
x नि सिगांनिया b जायो b आ -8 जाबाय c आ मा जायो नैबे प्लास माइनास दोंलाय -180 जाबाय सो दा जों खोमोननिसो नागिरनायखौ आङो दा सिम्पली therefore जोङो जौगानाय मावसुलु बाय मा मोनगोन x इक्वल टु जों मावसुलु फर्मुला माइनास b प्लास माइनास रूट ओवर b स्क्वायर माइनास 4ac बाय 2a सो देखो माइनास b माइनास थाबाय b नि माना -8 होबाय आङो प्लास माइनास होबाय सो बे फर्मुलाखौ आगोलनो डिसकासन खालामनाय जादों b स्क्वायर माने -8 होल स्क्वायर सो माइनास 4 सानजाब ac a नि माना 1 c नि माना -180 सो दा बिनिफ्राय सिं मा जागोन 2 सानजाब a नि माना 1 सो दा निखिना नांथला जोंनो दा केलकुलेसन खालामदो सिम्पल दा माइनास a प्लास 8 जाबाय दा बिनिफ्राय बेवहाय -8 स्क्वायर माने जोंना बे जागोन 64 दा नै माइनास जों जोंना प्लास जाबाय दा 4 जों 180 सानजाबनांगोन जोंफोर 4 जों सानजाबा जों मा मोनगोन 32 4 8 32 4 सानजाब 4 बेसां लोगोफोर बेसां मोनगोन दा नैयाव जों मोनबाय 720 सो दा नैयाव मोनबाय 7 जोङो 20 दा सिं मोनबाय 2 सो इक्वल टु 8 प्लास माइनास बिदिं नाजाबा बेसां मोनगोन लोगोफोर 784/2 दा नाय जों 784 खौ हायोबा जों बर्ग खालामनो नाजानांगोन सो जों बर्ग खालामबा जोङो नै जों बर्ग खालामबा मोनगोन लोगोफोर जों दा 28 सानजाबा जों मा मोनगोन लोगोफोर बर्ग खालामबा जों मोनगोन 784 माने नायदो 8 8 जा 64 8 16 दोननि बे जागोन 16 दा आरो 6 दे बे जागोन लोगोफोर 22 दा नैबेबो 16 जाबाय 4 नैबे जागोन 5 सो नैबे जाबाय 4 नैबे जाबाय 8 नैबे जाबाय 7 सो 784 खौ जों मान लायो लोगोफोर 8 प्लस माइनास 28 स्क्वायर बाय 2 बेबायदि लिरनो हायो माने 784 खौ जों लिरनो हायो 28 होल स्क्वायर लिरनो हायो सो बिनि उनाव आं निथिं खालामसै बिनि उनाव सो इक्वल टु 8 प्लस माइनास 28/2 सो देयरफॉर जों मा मोनसे मोनखो x इक्वल टु जों मोनबाय 8 प्लस मोनसे प्लस खौ लाग्रोनोसै आङो मोनसे प्लस खौ लानोसै मोनसे माइनास खौ लानिसै लोगोफोर सो दा बिदिं प्लस खालामबा बेसां मोनगोन 36/2 आरो बिदिं माइनास खालामबा बेसां मोनगोन माइनास 20/2 सो एन्सारा मा जागोन बिदिं बेखौ रानबा 118 मोनबाय आरो बेखौ मा मोनखो माइनास 10 सो दा जोंनि माना मा मोनखो लोगोफोर माइनास 18 आरो मा मोनखो माइनास 10 मोनबाय बाट जोंनि अनजिमाया माइनास 10 जानो हाया लोगोफोर मानो जाथवा मानोना जों नाय जों बेवहाय माइनास खौ लायोब्ला जोङो मा मोनगोन बै जोंना दुइसिननाया मा मोनगोन लोगोफोर 8x मोनदोंना सो दा जोंनिया बे मा नाम्बार जाहैगोन कमप्लेक्स नाम्बार जाहैगोन सो आं बेनिखायनो जोङो जोंना लुटुबारनि सिङाव जों दा माइनासनि सोमोन्दै जोङो एसेबो सावरायाखै नोंथांमोना लुटुबारनि सिङाव माने नै बायदिनि -1 बेबायदिफोरखौ जुदि नोंथांमोना सावरायगोन बा कमप्लेक्स नाम्बारनि सायाव एसे सावरायनो लुगैदोंब्ला नोंथांमोना साइन्स लानानै हायार सेकेन्डारियाव फरायबानो जायो अब्ला नोंथांमोना एसे मोनगोन बिनि सायाव सो दा नाय जोङो 10 आ दा जाथवा सो देयरफॉर x इक्वल टु 18 बाट x डाज नॉट इक्वल टु जोंना मा जानो हाया माइनास 10 आ जोंना जानो हाया सो दा देयरफॉर जों दा लिरना होदो लास्टआव लिरना होदो सो देयरफॉर लास्टआव लिरदो सो देयरफॉर देरसिन अनजिमा x इक्वल टु जोंना मा जागोन 18 सो आरो दुइसिन नैबे देरसिन हा दुइसिन अनजिमा जोंना मामोन दुइसिन अनजिमा 1 लुटुबार 8x हमदोंमोन दा लुटु x नि माना मा जोंना 18 सो दा मा मोनखो जों दा 8 लुटुबार दा नै बेखौ जोङो जुदि माबानो सानजाबना होदो दा बेखौ सानजाबा जों मा मोनगोन 18 जों 8 सानजाबा जों मा मोनगोन 4 6 8 जा 64 8 1 जा 8 बेसां मोनगोन 8 जों 4 दा 144 मोनबाय सो दा 144 खौ जों माबायदि लिरनो हायो लोगोफोर 144 खौ जों लिरनो हायो 144 खौ जों मा लिरनो हायो 12 स्क्वायर सो एन्सारा जाबाय जोंना लोगोफोर मा 12 सो दा नेक्स्ट क्वेश्चनखौ जों गोबाव खालामलासिनो नेक्स्ट क्वेश्चनखौ जों थाबैनो खालामदोंसै बेनो जाबाय जोंनिया 8 नाम्बार सो बुजिबायना लोगोफोर सो दा मोननै अनजिमाया मा मोनखो देरसिन अनजिमाया जोंना जाबाय 8 आरो दुइसिन अनजिमाया जोंना मा मोनखो लोगोफोर 12 सो दा जों गोबाव खालामलासिनो नेक्स्ट क्वेश्चनखौ जों स्टार्ट खालामलायनोसै सो दा नायबोनाया जाबाय जोंना 8 नाम्बार सो बे 8 नाम्बाराव जोंनिया मा होनाय दङ दे गंसे ट्रेना समानसु खरथियाव 360 किलोमिटार बारलाङो माने समान आरोना खरथियाव माने खरथि समानसु खरथि माने स्पिडा माने खमायाखैबो बारायाखैबो सेम थांबाय थादों माने
जुदि किलोमीटाराव जुदि 1 किलोमीटार जुदि 1 आवर जुदि 1 किलोमीटार करि थांदोंब्ला माने 1 आवाराव एभ्रि 1 आवर माने 1 किलोमीटारल' थांदों माने बारायाखैबो खमायाखैबो बेबाय थांदों सो जुदि दा खरथिया 5 किलोमीटार बांसिन जानायमोनब्ला जुदि बे खरथिखौ माने स्पिडखौ जुदि जोङो 5 किलोमीटार माने आवाराव 5 किलोमीटार जुदि बांसिन खालामनायमोनब्ला माने जानायमोनब्ला 1 बियो एखे जानथायखौ बारलांनो 1 घन्टा खम लागोन स' बुजिनो लोगो दा जोङो बेवहाय जों हमना लानोसै दा बेवहाय जों एगेन खरथिनि फर्मुलाखौ रोंनांगोन आरोना स' एगेन खरथिनि फर्मुलाया जोंनिया मा खरथि इकुवेल टु जानथाय बाय मा सम बेखौ मिथिखागौ दा बेनिफ्राय जों आलादा मेथड समबो दिहुननो हागोन जानथायबो दिहुननो हागोन जुदि आरो हमना लानोसै आङो हमबाय रेल गारिनि बेयाव महरसे होनदोंना महरसे खरथि इकुवेल टु बेसां x किलोमीटर पर मा लिखो आङो x किलोमीटर पर आवर स' दा रेल गारिनि महरसे खरथिखौ जों मा बुङो लोगोफोर x किलोमीटर पर आवर स' दा जों नाय therefore 360 किलोमीटर थांनो रेल गारिया लानाय सम इकुवेल टु मा जागोन जों दा मिथिगौ सम इकुवेल टु जों मा लिरनो हायो नैनिफ्राय सम इकुवेल टु जों लिरनो हायो जानथाय बाय खरथि बेबायदिनो लोगोफोर सम मोननैखौ जों कनभार्ट खालामबा जों मा मोनगोन सम इकुवेल टु जानथाय बाय खरथि स' दा बेखौ जों समखौ दिहुननांगौ नालाय सम इकुवेल टु जों सावा लिरगोन जानथाय मा लोगोफोर जानथाया जाबाय जोंना 360 जानथाया सावा जाबाय 360 ओमफ्राय सिङाव जाबाय जोंनिया खरथिया जाबाय मा बुंखो आङो x स' 360 किलोमीटर थांनायाव बेनो बेसेबां सम नांगोन लोगोफोर 360 बाय x बाट खरथाया जुदि जोंनिया 5 किलोमीटर घन्टा बाङोब्ला जोङो बेखौबो दिहुननो होदों आरोना स' दा नाय जों दा एगेन आरो हमना लानोसै हमबा आरो हमबाय माने जागोन आरोना आरो खरथिया माने 5 किलोमीटर पर आवर बाङोब्ला जोंना जुदि बिसनि जुदि खरथिखौ जुदि बारायनाय जायोब्ला माने x निफ्राय 5 किलोमीटर पर आवर जायोब्ला गासै सम लागोन दानि बेसेबां लादोंमोन जोंना बिसनि खारनायाव डिस्टेन्सआ 360 बायनाय खरथिखौ जों बेसेबां बारायगोन दानि खरथिया x मोनना लोगोफोर बाट इबारनो बेसेबां बारायखो 5 स' x प्लास मा जागोन 5 नाय दा माने 360 किलोमीटर खारनायाव जोंना जुदि खरथिखौ 5 किलोमीटर पर आवर जुदि बारायनाय जायोब्ला जोंनि गासै लानायनि समा मा जागोन लोगोफोर 360 बाय x प्लस 5 मानो खालामगोन लोगोफोर जोंनिया सिगां दङमोन खरथिया x दानिया जोंनिया बारायना बेसेबां बारायखो 5 बारायखो स' बेनिखायनो x नि जायगायाव जों मा फसायखो एबार x प्लस 5 स' दा एकर्डिं टु कुइसन जोंनिया मा होनदों जुदि 5 किलोमीटर बारायोब्ला जोंनिया मा होनदों बेयाव होनाय दोङो जे एखे जानथायखौ बारलांनो माने नै जानथायखौ 360 जानथायखौ बारलांनो बेसेबां जानथायखौ बारलांनो 1 घन्टा खम लागौमोन दा नाय एकर्डिं टु कुइसन मा जागोन जोंनिया 360 बाय x आं डाइरेक्ट बुजायखाना होदो हा लोगोफोर नोंथांमोनखौ दा बुंना होनोसै आङो x माइनास 1 नाय दा जोंनिया 360 खारनायाव जोङो सम लायो बेसां 360 बाय x प्लस 5 बेखौथ' मिथिखाबाय जोङो बाट नैबेथ' जोंनिया बिसनि सम लाखागोन बाट आरो मोनसे कन्डिसन होदों दे जोंनिया मा होदों जे जुदि 360 किलोमीटर थाङो बे आगोलनि स्पिडआव अब्ला जोङो नैदों जुदि मिलायनो थाङोबा बिनिख्रुइ जोंनिया नैस्नि जुदि बारायोब्ला बेसेबां टाइम खम लायो जोंनिया 1 आवर स' बेनिखायनो जों मा होखो इथिं -1 होननायखौ बुजिबायना लोगोफोर माने नैस्नि इनक्रिज खालामबा माने 5 किलोमीटर बारायबा जेसेबां सम लागोन बै आगोलनि समनिख्रुइ 1 किलोमीटर मा जागोन जोंनिया खम जागोन स' दा बै आगोलनिजों जुदि जुदि समान जुदि खालामनांगौबा जोङो बेनिफ्राय 1 माने माखो 1 खौ जोङो
माइनास खालामनानै होनो नांगोन माने 1 आवर जों माइनास खालामना होनो नांगोन बे समनिफ्राय होमबासो बिदिं समान जागोन नालाय मानोना जोंना नैनिया बेनिख्रुइ 1 आवर जोङो समान लागोन जुदि समान जायो आरोना जुदि नै -1 खौ जुदि नों होआब्ला जोंनिया मा जागोननाय अल जोंनिया बेनिख्रुइ कन्डिशन बायदि बेनिख्रुइ नैबे जोंनिया 1 आवर बांसिन लायो होनना बुंदोंमोन माने 360 खौ 2 किलोमीटर नै बायदि स्पिडआव खारोबा जोंनिया नैसिनि सम लायो आरो नै बायदि स्पिडआव खारबा नैसिनि सम लायो बा जोंनिया नै बायदि किलोमीटर बांलायनानै जेसेबां टाइम लागोन बै आगोलनिजों जोंनिया आगोलनिसाय 1 घन्टा खम लायो होनदों सो 1 घन्टा खम लायोबा बिदिं इक्वल जानो गारनो बेयाव मा नांगोन जोङो 1 सो इमप्लाइज दैट दा जों बेखौ खालामदो दुसासा दिहुनदो बिनि दुसासा दिहुनबा x जागोन नैबे 360 माइनास नैबे जागोन x मानोना नै 1 दोङो 1 जों x जाबाय सो दा ए 1 जों x जों रानबा मा मोनगोन 1 मोनगोन बे x खौ रान 1 जों x खौ रानबा x मोनगोन बे x जों 1 खौ सानजाबो 1 आनो मोनबाय सो दा बेखौ दा नै सानैजों बेखौ नैखौ सानजाब बे सानैजों बेखौ सानजाब सो दा सानजाबना होदो सिम्पल सो दा इक्वल टु नै x जों 360 सानजाबा मा मोनगोन आङो 360x मोनगोन सो इक्वल टु दा x प्लस बिथिं मा जायगोन जोंना x प्लस 5 माने x प्लस मा सानजाबनांगोन जोङो 360 माइनास x सो इमप्लाइज दैट 360x इक्वल टु दा जों x जों खेबसे सानजाबनांगोन 360 माइनास x खौ आरो प्लस 5 जों खेबसे सानजाबनांगोन 360 माइनास x खौ सो इमप्लाइज दैट दा आं नैखौ नांथला बिसोरखौ सो इमप्लाइज दैट 360 जाबाय आंनि जागाथिजों इथिं लाना फैदों हा नोंथांमोना प्लेन समान समान लिरबानो जाबाय x जों 360 जाजाबा 360x माइनास x जों x स्क्वायर प्लस 5 जों 360 सानजाबा जोंना 505 5 6 13 नि 3 बाय 3 खारबाय 5 3 15 15 नि 3 जों मा जाखो 18 माइनास 5x इक्वल टु सॉरी बिथिं इक्वल जाला दा 360x कैंसिल दा x स्क्वायर को गासैबो बिथिं लाना फैदों x स्क्वायर माइनास दोङो प्लस जाफैबाय सो बेनिफ्राय नै 5x को सिङाव लाबोनोसै आं माइनास दोङो बाय बिथिं प्लस जाफैगोन 5x सो प्लस मा जाफैगोन बिथिं माइनास 1800 इक्वल टु जों मा मोनखो लोगोफोर माइनास 1800 इक्वल टु 0 सो दा बेवहाय जोङो बेखौ जों नोंथांमोना आं बार होनदों नोंथांमोननि गोसो बायदि मा मेथडजों खालामनो हागोन सो दा बेवहाय जों लानोसै हियर बेवहाय दा दानि बायदि रुजुबा a इक्वल मा जागोन 1 b इक्वल टु 5 जागोन एंड c इक्वल टु माइनास 180 माइनास 1800 सो बेखिना मोनबाय सो देयरफॉर जों दा सिंपल खालामदोनिसै देयरफॉर नैना उगारना होबाय आङो देयरफॉर x इक्वल टु मा जायोमोन जोंनिया फर्मुला माइनास प्लस रूट ओवर b स्क्वायर माइनास 4ac बाय 2a सो इक्वल टु b नि माना बेसां 5 सो b नि जायगायाव 5 होजोबबाय आङो सो b स्क्वायर नालाय 5 स्क्वायर जाबाय माइनास 4 सानजाब a नि माना जोंनिया मा 1 बिनिफ्राय c नि माना जोंनिया मा लोगोफोर माइनास 1800 बाय 2a नै सानजाब a नि माना जोंनिया मा लोगोफोर a नि माना जाबाय 1 सो इक्वल टु डान सिङाव जाबाय 2 साव जाबाय माइनास 5 प्लस माइनास दा बेखौ सिम्पल खालामदो 5 स्क्वायर 25 जाबाय माइनास 8 प्लस सो 4 जों बेखौ सानजाबा 4 लाथिख 0 4 लाथिख 0 4 जों 8 सानजाबा 32 नि 2 बाय आं 3 आगलाबाय 4 जों 1 जों 1 4 जों 3 जों मा जागोन 7 सो दा मा मोनखो माइनास 5 प्लस माइनास दा बिसोर मोननैखौ दाजाबा जों मा मोनगोन 7225 बाय 2 दा जों 7225 खौ जों मा खालामनांगोन लोगोफोर जों दा बेखौ बर्ग खालामनांगोन सो नोंथांमोनखौ आं बर्ग खालामनायखौ डाइरेक्ट खालामना होनोसै जों आं बेखौ आगोलनो एसे खालामखानायखाय आं गोसो दङ दा जों 722 खौ जोङो 85 जों बर्ग खालामबा मा मोनो लोगोफोर 725 सो दा 725 खौ आरो बेबायदिखौ सिम्पल नै बायदि बर्ग खालामना मेथडजों जुदि नोंथांमोना जुदि दिहुननो जुदि हायाब्ला नोंथांमोना जास्ट कमेन्ट बक्सआव लिरना हो आं बेबायदि जेमान गिदिर अनजिमाफोरखौ जों माबायदि नै बायदि बर्ग खालामगोन जोङो बेबायदिखौ आं नोंथांमोननो बुजायनो हागोन जुदि बुजि मोनाब्ला सो दा आं नै भिडिअ बुजायनाय जालासै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरना हरबा आं बुजायगोन सिम्पली सो दा 85 खौ जोङो जुदि सानजाबोबा जों मा मोनगोन लोगोफोर सानजाबा जों मोनगोन 7225 सो दा 7225 नि जायगायाव जों मा लिरनो हागोन लोगोफोर माइनास 5 प्लस माइनास जों मा लिरनो हागोन 85 होल स्क्वायर बाय 2 सो दा नोंथांमोनखौ आं बुंदों जे नोंथांमोना बर्ग खालामनानै बेबायदि दिहुननो रोङाब्ला सिम्पली जुदि भाबि दिहुननो रोङाबा जास्ट कमेन्ट बक्सआव लिरना हर आं बुजायनानै दं सो दानि मा जाखो माइनास 5 प्लस माइनास नि मा जाखो जोंनिया 85 होल स्क्वायर खौ जोङो बर्ग खालामबा जों 85 खौ मोनबाय सो सिङाव मा जाखो जोंनिया 2 जाबाय सो दा जोंनिया x नि माना मोननै मोनबाय
दा बेखौ जों सेपारेट खालामनानै लिरनो हादों लोगोफोर स देयरफोर मोनबाय जे x इक्वल टू -5 प्लस इक्वल टू 85/2 आरो मोनसे माइनास लानोसै -5 -85/2 स इक्वल टू दा बिनिफ्राय बेखौ थांबा 80/2 जाबाय बिनिफ्राय बिदिं दाजाबबा मा जागोन -90/2 इक्वल टू दा माना नैबे जागोन 40 नैबे जागोन बेसां 45 स दानिनि बायदिनो आरोना जोंनिया x नि माना नैबे माइनास जागोन x नि माना जोंनिया मा जानो हाया -45 जानो हाया स देयरफोर x इक्वल टू 40 x does not equal to -45 माने खरथिया जोंनिया माइनास जानो हाखाया मालाबाबो जों मिथियाव स देयरफोर रेलगारिनि खरथि बा महरसे खरथि इक्वल टू 40 km/h स दा जों मा मोनखो लोगोफोर स दा जों मोनबाय रेलगारिनि खरथि इक्वल टू जों मा मोनखो 40 km/h स लोगोफोर नेक्स्ट क्वेश्चनखौ आं गोबाव खालामलासिनो स्टार्ट खालामदोंसै दा जोंनिया नैनि उनाव जागोन जोंनिया 8 नाम्बार खालामबाय जोंनिया दा जों खालामलायनोसै 9 नाम्बारखौ स जोंनिया दङ 9 नाम्बार स आं बुंनो थाङो नोंथांमोना प्रिभियास क्लासनि मेथ्सफोरखौ नोंथांमोना नायनानै नोंथांमोना जुदि बुजि मोनाबा कमेन्ट बक्सआव हर आरो बुंनो सानो दे डाइरेक्ट नोंथांमोना दे स्किप खालामनानै माने सिगांनि भिडिअफोरखौ नायालासिनो दा 4.3 खौ डाइरेक्ट नायफैबा नोंथांमोना एसे बुजिनाव गोराबो मोननो हानाय मानो होनबा आङो किसुमान खुरांखौ आगोलनो बुंखाना दोननाय जायो माने इम्पोर्टेन्ट खोथाफोरखौ माबायदि खालामनांगौ माबायदि खालामनाया स नोंथांमोना प्रिभियास क्लासनि भिडिअफोरखौबो नायोब्ला नोंथांमोना इजिलि माने बुजिनो गोरलै जागोन स दा 9 नाम्बार दङ मोननै दैनि टेपा जयै गंसे टेंकखौ 93/8 घन्टायाव सुफुंनो हायो दा टेंकखौ गेदेरसिन खाव हांखोनि टेपजों आलदायै सुफुंनो उन्दैसिन खाव हांखोनि टेपनिख्रुइ 10 घन्टा खमसिन सम नांगौ दा मोनफ्रोमबो टेपा टेंकखौ आलदायै सुफुंनो नांनाय समखौ जोंखौ दिहुननो होदों स बेखौ जों बेबायदि रुल जोङो आगोलाव खालामखानाय जादों बे मेथ्सखौ जों आगोलै बेबायदि आरोना जेनेबा मिया भिडिअ मोनसे आपल'ड होदोंमोन जे आं 3.5 नि 3.6 नि बे 2 नाम्बारनि बे उनथिंनिफोरखौ खालामदोंमोन जे जोङो हौवासा आरो हिनजावसा खामानि मावनाय स बेबायदिनो एसे नैबे बेबायदिनो आरोना स दा आं एसे बुजायनोसै मा मोनसे टेंक दं आरोना मोनसे दै दोनग्रा टेंक आरोना स दा बे टेंकखौ मोननै टेप लादोंमोन टेप माने मिथियाव लोगोफोर नोंथांमोना बे दै खारनायालाय दै जोङो सुइस होनानै दै दिहुननाया बेखौ जों टेप होनना लादों बेयाव दा बे टेपजों फिल्टार आरोना फिल्टारावबो नोंथांमोना नुनो मोनो दा नैखौ आं उन्दै टेप होनना लाबाय आरोना उन्दै टेप ओमफ्राय नैबे मोनसे नैबे गेदेर टेप दा मोननै टेप दङ जोंनिया मोनसे जाबाय मा उन्दै टेप मोनसे जाबाय मा गेदेर टेप दा होदों कुइसनाव दा मोनसे टेंकखौ नैबे टेंकआ नै मोनसेया मोनसे टेंक आरोना बे टेंकखौ जोङो बै उन्दै टेप आरो गेदेर टेपजों जयै जों बेसेबां टाइम सुफुंनो हायो होनदों लोगोफोर 9/3/8 बेबायदि टाइमाव जोङो बे टाइमाव सुफुंनो हायो होनदों माने बे टाइमाव जोङो फुल जागोन आरो बे टेंकआ दैया स बे मोननै टेपजों जुदि जोङो सोयोब्ला दैखौ दा नैबायदि महरखौ जोङो माने बोखावखोन्दो जों कनभार्ट खालामबा जोंना माबायदि जायो लोगोफोर 9 जों 8 जों सानजाबना मादों दाजाबो जोङो 3 जों माने 9 जों 8 जों सानजाबनानै जोङो बे सानिजों दाजाबनांगौ स दा बिदि सानजाबा जोंना मा जागोन 9 8 बे जायो 72 + 3/8 इक्वल टू 75/8 स दा जों मा मोनखो नै बायदिखौ जों मा नाय लोगोफोर 2 नि इक्वल टू जोंना मा मोनो दा मा मोनखो जोङो इक्वल टू जों बोखावखोन्दो लिरबा 75/8 स दा 75/8 मिनिट घन्टा टाइम लायो होनदों बे बेसोर मोननैदों सोबा दै जुदि बेयाव होयोब्ला 75/8 घन्टा टाइम लायो दा जोंना आरो कन्डिसन नायदो जा टेंकखौ गेदेरसिन खाव हांखो आलदायै सुफुंनो उन्दैसिन खाव हांखोनिख्रुइ टेपजों 10 घन्टा सम खम लायो दा नैबायदि मोनसे कन्डिसन होदों जे जुदि नैदों हारसिं जुदि सुफुङोबा जोङो नैदों हारसिं जुदि सोबाय थायोब्ला नै उन्दैया हारसिं सोनायनिख्रुइ नै गेदेरजों जुदि सोयोब्ला जोंनिया 10 घन्टा माने 10 घन्टा खम टाइम लायो जों अबियासलि जोङो गेदेर टेपजों जों दै सोबा बुरजा दैया जोंनिया गगोन स बुरजा दै गबा जोंनिया
थाबनो फुर्ति जागोन थाबनो सुफुंगोन आरो जोंनि जुदि खम सोयोबा माने थि गयो नालाय फिसा टेपजों थि गखागोन जों मिथिखागौ स' दा फिसा टेपजों दै सोयोब्ला जोङो एसे टाइमा मा नांगोन जोंनिया बुरजा नांगोन स' बेनिखायनो नैयाव होदों जे गेदेर टेपजों जुदि दै सुफुंबा बै उन्दै टेपजों दै सुफुंनायनिख्रुइ 10 घन्टा खम सम लायो जुदि होनबा दा जों नै जुदि x जुदि बेयाव जुदि नै जों सुफुंनायनि टाइमा जुदि x हमोब्ला नैनिया मा जागोन लोगोफोर x - 10 टाइमा मानोना टाइमा नैनिया मा जागोन नैबे जुदि टाइम हा लोगोफोर नैबे टाइम बिसोर मोननाया टाइम मानोना लोगोफोर होनाय दङ जे कुइसनाव नै गेदेरजों सोयोब्ला माने दैखौ सुफुंनो नागिरोब्ला बेनिख्रुइ 10 घन्टा जोंना खम लायो स' बेनिखायनो मा जागोन जोंना x - 10 स' दा सिम्पली हमना लानोसै लोगोफोर हमबाय लेट दुइसिन टेपजों आबुं खालामनो सम लायो इक्वल टू x आवर माने 1 घन्टा नाम होबाय स' देयरफॉर देरसिन टेपजों आबुं खालामनो सम लायो इक्वल टू मा जागोन दानि बुजायखाबाय आङो x - 10 आवर बुजायना लोगोफोर बेखौ आङो दासो जास्ट निया बुजायखांबाय आङो x - 10 मानो जाखो स' दा जोङो दाना 1 घन्टा नोंथांमोनखौ आं बुंनो सानो दे बे आगोलनि मा जोङो हौवा हिनजाव सानै जों माबानाव जुदि सानसे मोनसे खामानिखौ जुदि जोङो 2 डेसआव मावोब्ला जोङो सानसेयाव बेसेबां खामानि मावगोन 1/2 बाहागो दानि जोङो बेसेबां टाइम लायो होनदों x - 10 स' होमबा माने 1 घन्टायाव जों बेसेबां सोनो हायो स' देयरफॉर 1 आवाराव माने 1 घन्टायाव दुइसिन टेपजों माने सोनो हायो इक्वल टू मा जागोन 1/8 बुजिना लोगो बेखौ आगोलनि बायदिनो जों दा 1/2 मानो लाखो माने जुदि सानसेयाव बेसेबां खामानि मावो आरोना स' दा नैयावबो जोङो बेसेबां लायो टाइम x आवर स' दा 1 आवाराव जों दुइसिन टेपजों सोनो हायो जोङो 1/8 नोंथांमोना सिम्पली 3.3 लेसननि 20 नाम्बारखौ जुदि 20 पार्टखौ जुदि नायोब्ला नोंथांमोना बै नैदो कुइसनदो एसे रिलेटेड मोनगोन माने सेम आरो बे कुइसनदो एसे आयदा लानानै बेखौ नोंथांमोना बुजिनोबो हायो स' दा जों मा मोनखो स' दा 1 लिथिं जानाया जे 1 मा होननांगोन मोनसे टेपखौ नैजों आबुं खालामना बेसेबां टाइम लायो x स' दा मोनसे टेपखौ 1 घन्टायाव बेसेबां लायो जों बेसेबां खामानि मावगोन जों बेसेबां सोनो हायो बेखौ 1/x स' दा बेबायदि लिरबाय स' दा थिग बिदिनो 1 आवाराव एबार जों मानिखौ लिरगोन लोगोफोर देरसिन टेपजों सोनो हायो इक्वल टू 1/x - 10 बुजिना लोगोफोर स' दा नैबे x लाबा नैबे 1/x जागोन आरो नैबे x - 10 आथ' जों बुजायखानाय जादों x - 10 मानो जाखो स' दा 1 आवाराव देरसिन टेपजों जों सोनो हायो बेसेबां 1/x - 10 दा जोंनि स' बाद लोगोफोर कुइसनाव होनाय दङ जे जोंनिया 93/8 घन्टायाव गंनैबो टेपजों जोङो मा खालामनो हायो बेखौ सुफुंनो हायो माने बे टेंकखौ जोङो सुफुंनो हायो स' देयरफॉर जोंनिया मा जागोन नायदोंखौ आं नोंथांमोनखौ बे 1 एप्पल्सनि एग्जाम्पल आगोल बोखादों जे 1 एप्पलाव प्राइजा जुदि जोंनिया जायोबा 10 रुपिस थ' 2 एप्पलनि प्राइजा जोंनिया मा जागोन 2 सानजाब 10 माने बे 2जों 1 एप्पलनि प्राइसजों जों सानजाबनांगौ दा जोंनिया बेनि स्टेपआव जों बेखौनो रुल बाहायनानै दिहुनगोन स' देयरफॉर 1 घन्टायाव गंनैबो टेपजों सोनो हायो जोंना मा जागोन लोगोफोर मा सोनो हायो जोङो 1/x plus 1/x minus 10 बुजिना नाय बेवहाय मानो जाखो 1/x plus 1/x minus 10 1 घन्टायाव दुइसिन
टेबा दै सोयो 1/x 1 आवाराव देरसिन टेबा सोयो 1/x - 10 स' लोगो नांनानै मासनि सोयो लोगोफोर लोगो नांनानै सोयो जोंनिया 1 घन्टायाव गंनैबो टेबाबो लोगो नांना सोयो 1/x + 1/x - 10 स' बिनिखायनो आं जाजोबनाय जाबाय आरो दा होनाय दोङो जोंनिया कुइसन होनाय दोङो 1 घन्टायाव गंनैबो टेबा बिसिनि सोयो बाट गंनैबो टेबा नै टेंकखौ सोनो गारनो जोंनिया बेसेबां टाइम नांगौ होनदों 9/3/8 आरो बेखौ कनभार्ट खालामबा जोंना जायो 75/8 स' दा therefore जों लिरखानो हायो 75/8 घन्टायाव गंनैबो टेबा सोनो हायो इक्वल टु 75/8 1/x + 1/x - 10 स' बेनि मानो जागोन लोगोफोर आं 75/8 लिरखाबाय नोंथांमोना 93/8 बो लिरजागोन बेयाव मानोना 93/8 माने जों 75/8 कनभार्ट खालामनो हायो स' दा बेनिखायनो बे घन्टायाव जोङो गंनैबो टेबा बेसेबां दै सोगोन दा 20 नि दै सोगोन बेखिना जोंहा कन्डिसन होनाय दोङो बाट नोंथांमोना कुइसनखौ खालामनो थांनायाव मोनसे बुस्थु रोंनांगोन जे बेवहाय जों दा बेखौ आं बुजायनोसै दा जोंना एकर्डिं टु कुइसन जोंना मा जागोन 75/8 1/x + 1/x - 10 इक्वल टु खैथा टेप सुबुंगोन लोगोफोर 1 दा नाय नैखिना टाइमाव जेसेबां टेप सोयो बेखिना टाइमजों जोङो बेसेबां दै सोयो बेखिना दै सोनाया जोंनिया बे टेपा मा जागोन टेंकिया मोनसे टेंकि फुल जागोन स' बेनिखायनो इक्वल टु मा जागोन 1 बेखिना बे बुस्थुआ नोंथांमोननो कुइसनाव होनाय गैया बेखौ जों नाथाय बेखौ जोङो बाट दिहुनना लानो रोंनांगोन स' therefore बेनिखायनो मा लिरखो आङो 75/8 दिस इक्वल टु 1 दा सिम्पल बेनि उनाव जाबाय बेखिनाखौ जों दा डाइरेक्ट जों सानजाबना होदों दा 1/x आव 1/x थाबाय 1/x - 10 थाबाय बिदिनो बेखौ बिथिं लांबा मा जागोन सानैया सिंथिं खारबाय सिंनिया साथिं खारबाय सानैया सिङाव फैबाय स' इमप्लाइ जे दा बेखौ दुसरासो लादो दा दुसरासो लाबा x - बिदि मोनगोन माने x खोदो x - 10 खोदो दुसरा लाबा जों मोननैखौबो माबा मोनसे अनजिमादो रानजेना डाइरेक्ट सानजाबाय दा x जों बेखौ रानबा नैखौ मोनगोन x - 1 x - 1 खौ 1 जों सानजाबा x - 10 खौ मोनगोन x - 10 खौ 1 जों सानजाबा बेखौ मोनबाय प्लस बेजों बेखौ रानबाय x जों 1 सानजाबा x दा बिदि मोनबाय स' साव मोनबाय 2x - 10 स' सिं मोनबाय x² - 10x इक्वल टु 8/75 दा सानजाबदो सा सिं 75 खौ नै सानैखौ सानजाबनोसै 2x - 10 इक्वल टु 8 जों दा बेखौ सानजाबसै x² - 10x स' इमप्लाइ जे 75 जों बेखौ सानजाबदो सानजाबै जागोन 75 * 10 1450x माइनास बेजों बेखौ सानजाबा 750 दा 8x जाबाय माइनास मा जागोन 80x दा जोङो आं बेखौ खोमोरनोसै लोगोफोरनिखौ दा बेखौ खोमोरनोसै स' इमप्लाइज दैट दा नैबे दं नैखौ दा बेखौ गासैबो बिथिं लाना फै माइनास 8x² माइनास प्लास माइनास जाबाय माइनासआ प्लास जाबाय 80x स' दा बे मा जागोन प्लास 150x माइनास 750 इक्वल टु 0 so implies that minus 8x² plus बिसोर मोननैखौ दाजाबा मा जागोन 230x minus 750 equal to 0 so दा बेखौ जों उन्दै खालामनो हागोन नैजों गासैखौबो राननाबा मा जागोन लोगोफोर नैजों गासैखौबो रानबा नैबे जागोन 4x² नैखौ नैजों रानबा मा जागोन 5x नैखौ नैजों रानबा 2 ओमफ्राय नैबे जाबाय 7 दा नैबे जाबाय 5 equal to 0 दा बेसां मोनगोन नैजों रानबा लोगोफोर जों मोनबाय जे नैजों रानबा माइनास 4x² बिनि उनाव माइनास 4x² प्लस 11x माइनास 275 स' दा नोंथांमोना जुदि गोसोबा बेखौ भिडिअखौ पस्ट खालामना लानानै सिम्पल नोंथांमोना खामलां माबाखौ बिनि माबाखौ आरो होमब्लाबो आङो दा खालामना खारनाय जासिगोन दा बेवहाय स' therefore a equal to मा मोनखो जोङो माइनास 4 b equal to 115 बेनिफ्राय c equal to माइनास 275 स' therefore x equal to जों मिथिगौ फर्मुला माइनास b प्लस माइनास √1 b स्क्वायर माइनास 4ac by 2a so equal to 2a 2a नि माना माइनास 4 so माइनास b नि माना 115 प्लस माइनास b नि मान खमा 115 होल स्क्वायर माइनास 4 सानजाब a नि माना बेसां a नि माना माइनास 4 b नि माना बेसां माइनास 275 so दा नैखौ जाबाय 2 सानजाब 2 जों माइनास 4 सानजाब माइनास 8 माइनास 115 प्लस माइनास दा बेखौ सानजाबदों 115 मोननै दङ so 5 5 जा 25 बिनि उनाव 5 जों 5 7 5 1 जा 5 so नैबे 511 so दा मा मोनखो 5
12 10 11 12 3 1 so मा मोनखो दा 1 3 2 2 5 1 3 double 2 5 मोनबाय so दा माइनस जों प्लस जों माइनस माइनस प्लस बे प्लस जों माइनस जों माइनस जाबाय so माइनस जागोन बेयाव so ci गैला आंना गलमा so माइनस जाबाय so दा नै माइनस जाबाय so दा बेजों गोनां सानजाब जुदो आरो नायबाय so सानजाबा मा जागोन नायदो सरि हा बेवहाय जोंना मिस्टेक जादों एसे नैखौ जों रानबा मा मोनगोन लोगोफोर नैजों रानबा नैबे 3 जायो लोगोफोर सरि हा बिनि कारनि मा होनो जों बिनाय जाबाय नोंथांमोननि सिगाङाव नैबे 3 जायो नैबे मा जागोन लोगोफोर 3 जायो 375 एसे मिस्टेक जालांदों आंना so 375 जों जों दा सानजाब लायनांगोन सरि हा 375 नि जों 16 दा 6 5 जा 30 42 45 बेनिफ्राय 6 3 जा 18 18 जों मा जागोन 22 1 5 जा 5 1 7 जा 7 1 3 जा 3 so दा 0 नैबे जाबाय 10 7 नैबे 10 नैबे मा जागोन जोंना 6 so दा 6 ट्रिपल 0 जाबाय लोगोफोर so equal to -115 प्लस माइनस दा नै 6 1 3 2 2 5 निफ्राय 6 ट्रिपल 0 जोङो दानखोबा जों 5 2 2 बेसेबां मोनगोन 7 so जा मोनगोन 7 2 2 5 मोनबाय -8 दा जों आगोलबो खालामदों बेखौ 7 2 2 5 खौ जों बर्ग खालामबा जों मा मोनो लोगोफोर 7 2 2 5 खौ जों बर्ग खालामबा मोनो 85 85 सानजाबा जों 725 मोनो so दा नोंथांमोना बर्ग खालामनायखौ रोङाबा आं कमेन्ट बक्सआव बार लिरना हर आं खालामना होनाय जागोन बुजायना होनाय जागोन so -115 प्लस माइनस so दा बेखौ मानो हायो जोङो 85 होल स्क्वायर बाय -8 so equal to मा मोनखो -115 प्लस माइनस 85 बाय -8 so therefore x नि मानखौ दा खननै लिनसै x equal to -115 खेबसे प्लस लानोसै फार्स्ट प्लस लानोसै प्लस 85 बाय -8 बार माइनस खौ लालायनोसै -85 बाय -8 so equal to दा नेगेटिभ रानदो -115 निफ्राय 85 थांबा बेसे जोंना 5 निफ्राय 5 ना 0 निफ्राय 30 so माइनस बेसेबां मोनगोन नैबे 8 जों 3 जों 30 so मा मोनगोन बे 30 बाय जों मा मोनखो -8 दा नैखौ जों दाजाबनांगोन 5 5 0 10 माने 8 9 10 नैबे 10 होबाय नैबे 2 -200 बाय -8 so दा बेवहाय जों मा खालामनांगौ so बेवहाय जोंना माइनस माइनस केन्सेल बेवहाय माइनस केन्सेल नैबे मोनबाय जोंना 30 बाय 8 ओमफ्राय निखौ रानबा राननो हागोन नैजों जुदि रानोब्ला निखौ ओमफ्राय निखौ 200 बाय मा मोनखो जोङो 8 दा निखौ नैजों रानबा नैबे 15 थांबाय नैजों रानबा नैबे 4 थांबाय 8 जों 200 खौ जोङो राननो हाखायो जोंना नाय डाइरेक्ट थांखागोन 8 नै जा 16 ओमफ्राय 8 5 जा बेसेबां मोनखो दा होमबा मोनसे जाबाय 15 मोनसे जाबाय बेसेबां मोनसे 15 बाय 4 मोनसे जाबाय बेसेबां मोनखो 25 मोनबाय so जोंना दा नैनि माना जोंना मा मोनखो मोननै मोनबाय but नैयाव जोंना 15 बाय 4 आ जोंना जाथावा so therefore x doesn't equal जोंना मा 15 बाय 4 बेखौनो थानो हायो हाबाबो जोंना 15 बाय 4 आ मानो जाया बुजिना लोगोफोर मानो जाया नाय जोङो जुदि x माइनस जुदि 10 दिहुननो थाङोबा नाय x नि माना जुदि 15 बाय 4 जुदि लायोब्ला जोंना मा जागोन 4 15 माइनस 40 इक्वल टू माइनस बेसां -25 बाय 4 so दा -25 बाय 4 जागोन बाट जोंना नाय x नि माना मालाबाबो जोंनि टाइमा माने बेसेबां टाइम जोंना माइनस थानाय जोंना पजिटिभ फैनांगोन so बेनिखायनो जोङो 25 खौसो लानाय जायो so therefore दा जों लास्टआव लिरना होदो आरोना so therefore मा होनना लिरना खुगाजोंनो बुंनानैसो नोंथांमोना लिरना लाबानो जाबाय दुइसिन टेपजों आबुं खालामनायाव सम लायो इक्वल टू 25 माने नैया 25 लायो नालाय 25 घन्टा बिनिफ्राय देरसिन टेपजों आबुं खालामनायाव सम लायो 25 माइनस 10 माने जोंना x माइनस 10 दङ नालाय so मा जागोन 25 माइनस 10 इक्वल टू बेसां 15 घन्टा so दा obviously गिदिर टेपजों जोंना एसे खम टाइम लागोन so दा लिरबानो जाबाय नोंथांमोना गिदिर टेपजों आबुं खालामनायाव टाइम लायो 15 आवार्स so एसे गोबावानो जाबाय खोमा भिडियोआ so दा जों भिडियोनिफ्राय भिडियो लानोसै थ थाबैनो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडियोआव लोगो मोनगोन होनना आसा खालामनाय जाबाय so गोजोनथों लोगोफोर so नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडियोआ जोंनिया माबोरै जाखो so नोंथांमोना जुदि भिडियोखौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटन थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पली जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान भिडियो होनायखौ नोंथाङा नुनो मोनो सो बे भिडियोनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा भिडियो लानोसै गोदान भिडियो नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडियोनिफ्राय भिडियो लानोसै सो गोजोनथों लोगोफोर बाय बाय